आच्छा गिबियावनो आङो खुलुमनाय थाग्रोबाय जोंनि मिडिया बिथांमोननिसिम गिबियावनो थ' जोंनि पिकनिक स्पटनिफ्राय जों बेखौनो फोसावनो सानदों जे जोङो दिनैनि जि दिन 28 तारिख बे दिनखौ जोङो मोनसे नाइट प्रग्राम कालचार हिसाबै मोनायाव लादोंमोन नाथाय जोङो बेखौ पारमिसनखौ जों मोनदों नाथाय जोङो सानावसो बिनिखायनो जोङो नैबे जिथु नाइट प्रग्रामनि जि कालचार प्रग्राम दंमोन बेखौहाय जोङो सानाव मोननायखाय केनसेल खालामनाय जाबाय। सोर सोर फैनो नागिरदोंमोन आर्टिस्टफ्रा? बेयावहाय सानसुलि आरो बबिता हायेन हान्थु लोरफो होननाय बियो बेनिफ्राय प्रेक्टिकेल बिथांमोनानो फैगौमोन। बेजों लोगोसे उनफ्राव पारमिसन मोनोबा हरनै खालामफिनगोन नामा नोंथांमोना? निश्चय खालामगोन जोङो पारमिसन मोनोब्ला खालामफिनगोन। जोङो नुदों बे नोंथांमोननि बे पिकनिक स्पटआव गोबां गोदान माखासे उन्दैफोर गेलेग्रा बुस्थुफोर दा मा दं? बेवहाय दिनैहाय आं बेखौनो फोसावनो सानो आइफवालि पिकनिक स्पटनि जानानै कमिटि जानानै ओरैहाय जोङो बर्डिं थाबाय नाव बेखौथ' दाख्लैनिफ्राय आङो मिडिया बुंगासिनो दङ आरो दिनैहाय ट्रेन फैबाय एक्सपर्टआव खुलिजोब्बाय मा नांगौ गासिबो मोनजोबो नायब्लानो नुगोन आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो दा नुजोबखागोन। थ' बिदिनो जोंना गराय दं गराया दिनैसिमाव माब्रै जाबाय दा बेबायदिनो नै फैगासिनो दङ आरो जोंनि नैबे आइफवालि पिकनिक स्पटनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाया बेनो जे दिनैहाय आङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे जोंनि जि कालचार नाइट कालचार बेखौ सानाव मोननायखाय जोङो बेखौ जोङो मिथिं जानानै केनसेल खालामनाय जाबाय मानोना जोङो नाइट कालचार हिसाबै मोनायाव मोननो हायाखिसै बेनिखायनो सानाव जानायलाय सानावहाय सोर पाब्लिकफ्रा फैगोन बेनिखायनो आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि मानसिफ्रा जोङो गासैबो डिसिसनखौ लानानै नैबे जिथु सानाव मोननाय जोङो कालचार बे कालचारखौहाय बन्द' खालामनाय जाबाय। बाखि पिकनिक स्पटआथ' सोलिबाय थागोन? बाखि पिकनिक स्पटआ रेडि सोलिबाय थागोन आरो जागासिनो दङ बे थिगैनो दं नाथाय नैबे दिनैनि 28 तारिख जि प्रग्राम मोनानि जि कालचार प्रग्राम बेयो सानाव जानायखाय जों बेखौ कमिटिया बन्द' खालामनाय जाबाय।